खुलुमबाय बिग ब्रेकिं न्यूज बडलेण्ड खुंथायनि बागै बिग ब्रेकिं न्यूज लानानै फैदों आं त्रिशरण बसुमतारी। बडलेण्ड खुंथायखौ गवर्नरा गावनि आवथायाव लांबाय। बिग ब्रेकिं न्यूज बडलेण्डनि खुंथाय बिबानखौ गवर्नरा गावनि आखायाव लांबाय। मुंख'नो गोनांदि रायजो सोरखारा हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावनो प्रप'जल दैथायदोंमोन। नाथाय गवर्नरा नाकच खालामनानै दिनै गावनि आवथायाव दोनबाय बडलेण्डनि खुंथाय गोहोखौ। बडलेण्ड खुंथायखौ गवर्नरा गावनि आवथायाव लांबाय। बिग ब्रेकिं न्यूज बडलेण्डनि खुंथाय बिबानखौ गवर्नरा गावनि आखायाव लांबाय। मुंख'नो गोनांदि रायजो सोरखारा हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावनो प्रप'जल दैथायदोंमोन। नाथाय गवर्नरा नाकच खालामनानै दिनै गावनि आवथायाव दोनबाय बडलेण्डनि खुंथाय गोहोखौ।